BTC सोरखारनि अनसाय बिथांखिनि हेफाजाब हाबाफारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालिंदुवार बियाबाव प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारनि अनसाय बिथांखिया हेफाजाब होदों। जायफ्रा हावरिया गोरिब सुबुंफोरनो बेफार फालांगि खालामनो अनसाय बिथांखिनि जोहै हेफाजाब होनायखौ दिनै खालिंदुवार बियाबनि रतनपुर VCDCनि मावखुलि लांगोनायाव गोरिबफोरनो हेफाजाब होनाय हाबाफारिया जानानै थांदों। गाहाय आलासि महरै MCLA दिलीप कुमार बर' बिथाङा गासै 159 गोरिबफोरनो 5,000 रां महरै चेक राननानै होदों। मोननाय रांखौ नांगौबादि मोजां खामानियाव बाहायनो खावलायदों बिथां दिलीप कुमार बर'आ। बेयो थांनाय बोसोराव जोङो जोंनि BTR सरकारनिफ्राय अनसाय बिथांखि बा जोंहा बेराम जानायफोरनो बेबायदिनो जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरनि माने स्टुडेन्टफोरनोबो जोङो माने 10 लाख करि होगोन होननानै फोसावदोंमोन आरो बेबायदिनो जोङो दिनै प्रसेस खालायनानै एसे प्रसेसा गोबाव जाबाय अबाबो जोङो दाख्लैबावैसो जोंनि स्टुडेन्टफोरनो होनो हाबाय 10 lakhs दा बेबायदिनो अनसाय बिथांखिबो जोङो दिनै होनायनि जोङो लाहार फाहार खालायबाय आरो बिनि उनाव जोंहा बै बेराम जानायफोरनो थाखाय बेयावबो 10 लाख होनायनि थाखाय जों फोसावदोंमोन। जोंहा प्रसेस खालामनायाव एसे गोबाव जादों बे अलरेडि जोंनिया बे फान्डआबो जोंहा भेरगाव ब्लकआव फैखाबाय बै चेकखौ जों दानबाय हानाय जादों बेखौबो जोङो थाबैनो होनो थांगासिनो दङ। बेनो जोंहा जोंनि ओनसोलाव गोबां गोरिब गुन्द्रा दोङो बेबायदिनो सोरबा भाजि फानना जायो साहा दखान होयो सोरबा हाजिरा मावना जायो बिथांमोननो थाखाय जोङो बै माने स्किमखौ होनाय जादों। बेनिखायनो जोंबो माने मोनसे टारगेट जेनेबा बोसोराव जों बै अनसाय बिथांखि माबाखौ जोङो 10 लाख रां होगोन थारमाने 200 जननो होगोन। थांनाय बोसोरनिखौ जोङो होबाय आरो देग्लायबो जोङो होबावगोन बेखौ दा बेबायदि जोङो थांखि लानानै जाहाथे एसे राहा होनो नागिरदों गोरिब गुन्द्राखौ। 5,000 मोनबाय जोङो चेक थारमाने जोंबो दा UPPL थानायखाय मोजां नांदो जोंनि न'खर दा जोंबो सिगाङाव बे UPPLआवनो जोंबो थाखायोमोन नालाय आगोलनिफ्रायनो हारिनि थाखाय जोंबो मावोमोन मोजां नांदो दा जोंहाबो मालिकआबो बिराद नांथाबखायोमोन बेमारिबाबो दा बोसोरसे जाबाय जोंहा मालिकआ थैनाया दिलीप बर' सारा होदो जोङो बे ओरैनो नैबे चेकखौ दिनै दिलीप बर' सारा राननानै होदो जोंनि न'खर दुखियाफोरनो दा जोङो मोजां नांदो आरो माबोरै नांदो मोजां नांदो गथ' गथायनो फरायनाय खरसा होनो हागोन एसे एनै खिनियानो बहुत सुबिदा जादों। मैगं फानखायोमोन ना सिगां मैगं फानोमोन मैगं थाइगं फानो हाजिरा मावना जायो ओरैनो बायदि खालिंदुवार समस्तिनि जितु अनसाय बिथांखि प्रमद बर' सरकारनि जितु बिथांखि बे बिथांखिखौ दिनै नोंथांमोना बे समावहाय नोंथांमोना जायफोरा अनसाय बिथांखि मोनबाय बिथांमोनखौ मा होनना खावलायहरगोन? दिनै BTR सरकारा जायफोरनिखि फिसा फिसौ बेफार खालामनानै जोंनि बिमा माहारिफोरा खामानि मावनानै सोलिना दङ न'खर सोलिना दङ बिथांमोनखौ एसे अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बिथांमोना जाहाथे एसे मोजाङै फालांगि खालामनानै न'खर बेंनो हायो बे उद्देশ্যजों BTR सरकारा बोसोरफ्रोमबो मोनसे समस्तियाव 200 जन 200 माने आइजो माहारिखौ 5,000 रां होनानै बिथांमोनखौ मदद खालामदों जाहाथे बिथांमोना फालांगियाव एसे मोजाङै फालांगि खालामनानै न'खर बेंनो हायो। दा बे हिसाबै आंनि खावलायनाया बेनो थागोन जे जायफोरनिखि बिजाथिफोरा जायफोरनिखि माने अनसुंथाइ मोनदों बिथांमोना जाहाथे मोजां खामानियाव बाहायो बिथांमोना गावसोर जि सोरबा मैगं फाननानै सोरबा लामा दथाफोराव बायदिसिना फाननानै बिथांमोना जितु खालामखाबाय थायो जाहाथे बेखौ आरो बिनिख्रुइ एसे गुवारसिन ना फालांगि खालामनायाव बिथांमोना एसे लाभवान जानो हायो जाहाथे बिथांमोना मोजाङै बाहायो बेखौ जोंनिफ्राय खावलायनाय जागोन।